माय चेनेल आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ ओमफ्राय नै जोंहा निउ इयारनि ना सारदों दैयानो राबो राना गंनै गंनै बहायलायबाय अब्लाबो जेबो जाया दैयानो रानहांबाय सारनो मोनसिगोन हमनो मोनसिगोन निउ इयारनि जेजों एसे टाइम पास जानोसैलाय माथो खालामनो बाहेरायाव बांद्राय बेरायबा माबा जायोलै माबा जायो नामा दसे उनाव सारनायखौ हमनायखौ नुनो मोनसिगोन आरोखि ना थायो खुसिया हमहांबाय मोनहांबायानो साइड साइडनिखौ हमग्रोनोसै नायलांनो हादों नोंथांमोना भिडिअखौ इन्टारेस्टआ लोगोसे आंनि चेनेलाव गोदानबा नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालाम शेयार खालाम कमेन्ट खालाम दे नायलांनो हादो लागाव ना हमग्राफ्रा खांख्राइ खुंख्राइबाबो लाजायोब्रा आं हासुनो ओंखारदोंलै नायानो गैयालै नै खावबायजोब नामा बे फिसा नै फिसा इलफिस नायानो गैया बुरजा सारनानै ना एथ' गोबाव सारनानै बेल' बेखौ सारदोंमोन नायानो गैया मानो हास'खो दे बसनो हायोबा दानलाय दानलाय गेलेनो मोजां मोनो सारखांबायलै आंहा थांसै दे लोगोफोर भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जानोसै माने गुसु जाबाय गोजांबाय ओंखामबो जायाखै आंहाथ' सानसे जाखाबाय बाहायनो फुंनिफ्राय थांसै दुगैहैनोसै दा एसे माबा नांगौ माबासै माबायाबा मामाला दुगैनांगौआसो जालायसिगोन एकदम दे बिदिब्ला भिडिअखौ दोनथ'नोसै एसेयावनो फोजोबनाय जाबाय भिडिअखौ गुड बाय